खुलुमबाय लोगोफोर, आङो दंफैयो सासे लोगोनियाव आरोना, चापागुरियाव दंफैयोमोन। माने बिसिनाव मानि थाखाय फैदों थद' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरोना। नै बेहा माने गारि गोदान लादोंमोन आरोना, बेयाव माने अमाबो माबाबाय, अमायाबो न'आव फिसिनायमोन आरो मालाय अमा देसि लकेल। गारि गोदाननि जाहोबाय आरोना अमा मासे गोजो। बेयावनो फैदों आरोना आंबो लेंहरनायखाय। आयै गेब्लेजोब्बायहाय। गदो बेलाय गैखाला आदा। माथो बेबोलाय अमा देसि। बे मोनसेयाल' हाया। लुबैथारबाय दाबो मोनानि बेदरानो। दोनहैदो सायहायाव। गरम जाबाय। ओइ गारि बिगोमाया जा हेपिमोन आरोना, गारि गोदाननि थाखाय हेपिथारमोन जानो। गारि गोदाननि बेदर जानो थांबाय। नै गारि गोदाननि पार्टिया जोंना। बेब्रा गोथौ गोदानथार दुगैयाबा बि जायो फुंनिफ्राय फैनो अमा मोनामलाय। नै बिसिनाव आलासिबो दंफैयो आरोना। नै बबेनि होनदोंमोनलाय? दतमानिनो आरोना बिस्रानि आलासि। नै बैसागोमोन नालाय एसे रंजाबाय आरोना बयबो ज'नो। नै दासो मोनफैबाय आरोना, बिमा फिसा मोनागुलायबाय जोंहा एसे। बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। लाभ इउ अल, बाय बाय।